औवाबारिनि गेलेग्रा फोथाराव रुंसारि महिनी बसुमतारी गोसोखां फुटबल बे नैथि खेबनि थाखाय दिनैनिफ्राय जागायबाय। बेखौ मंगलियान ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जयै लिंथुमनानै मंगलियान दालाइ एबसुनि लिंथुमनायाव मोनसे खुंफुं आफाद दानायनि गेजेरजों महिनी बसुमतारीनि गोसोखांथियाव बे जोलुर गेलेनायखौ थांनाय बोसोरनिफ्राय होबोनाय जादों। दा महिनी बसुमतारीया मंगलियान ओनसोलनिमोन, मंगलियान नवापारानि। बियो बिजनी दख'र एबसुनिबो आफादगिरि जाबोदों आरो बियो बिजनीयाव एम.एल.ए जानानै गोबां बिहोमा बिजनीयाव होलांबाय। बिजनीनि दिनैहाय फेरेंगा क्लाब, बि.डि.एस.ए, बेनिफ्राय बिजनी दख'र एबसुनि जि थानाय हा आरो बिजनीयाव सेन्ट्रेल बड' लाइब्रेरि, बेफोर गासैबो महिनी बसुमतारीनि बानायनानै गालांनाय एम.एल.ए थानाय समाव आरो एबसुआव आफादगिरि जानायनि समाव बैफोरखौ थिग खालामनानै गालांदों। आरो बिजनीयाव रावबो गोसोखाङाखैमोन जे बिजनीयाव प्राइभेट स्कुल नांगौ बर' मिडियामनि, मोजाङै लांनो थाखाय बर' मिडियामखौ। दा बिथाङा सुदेमपुरियाव प्राइभेट स्कुल गायसंदोंमोन। बियो दा गोथां अबस्थायाव गैला, सुदेमपुरि गोजौ फरायसालिया, बर' बिजों फरायसालिया। दा बिथाङा जोबोद डेडिकेसन आरो भिजनारि लिडारमोन। इयुनखौ साननानै बर' हारिनि आरो बिजनी ओनसोलनि इयुनखौ साननानै गोबां हाबा मावलांदों आरो बिथाङा एम.एल.ए जानानै गोबां बिजनीयाव बर'फोरनि थाखाय दिनै बर'फोरनि होननानै माखासे फसंथानफोर गायसननानै गालांबाय। बिथांनि बिहोमाखौ बिजनी ओनसोलनि रायजो राजाफ्रा माब्लाबा बावनो हाया। दा बेनिखायनो मंगलियान ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांनि बिहोमाखौ अरायसम गोजोरै दोनलांबाय थानो थाखाय बोसोराव खेबसे गोसोखांनायनि थांखि महरै दिनैहाय बे मुंख्लं ट्रफि रुंसारि महिनी बसुमतारीनि गोसोखांथियाव जि जोलुर बादायलायनाय, बे हाबाफारिखौ लाबोनाय जादों थांनाय बोसोरनिफ्राय आरो बियो उननि समावबो मोजाङै सोलिलांबाय थागोन आङो खुंफुं आफादनिसिम खावलायबाय। आरो जोङो दख'र एबसुआबो बिथांनि जि बिहोमा बेखौ बिजनी ओनसोलाव जेब्लायबो दोनबाय थानो थाखाय, गोसोखांजाथाव महरै दोनजाबाय थानो थाखाय जोङो थांनाय थान्दै मेलाव बिथांनि मुङै ट्रास्ट दानानै जोङो बिथांनि गोसोखांथियाव जों मा हाबाफारि लानो हायो बेखौ सावरायनो थाखाय